Bab, semangat naik ke? Sabar deh. Fungsi kelai lah. Kau min jalai baby doran gaya nih. Abai buria थालिर लेबदों. Abai buria थालिर लेबगासिनो दङ बिमानो दाहोनो थाखाय. हांसो फुदों. नै गेन्द्राया जोंहा ओंख्रि संगासिनो. मा ओंख्रि गेन्द्रा? नै ओमफ्राय जोंना बिबै गैयिनि बिबै जादों दिनै. जाया होननाया जिरनानै स्लिम जाबाय हनै गावहा. खावथुबनो जाया होनलायलायदोंमोन बियो. जाया होननानै आंबो सेख'नानै लाबाय जिरनानै बुम बुम जागासिनो ओमफ्राय बिरादथार बियो नालेब-लेब फैलाय. मानसि गाज्रियो. आंनोसो गारहरबाय. आं जानोसै होनबा दे आं जानोसै. नै ओमफ्राय बिमादैफोरबो फैदों नालाय बिमादैफोरनो मोसानानै खोन्थागासिनो आरोना. बिमादै माने आंनिनो बिनानाव आरोना. जोंहा बरमायाव सासे आब' दंफैयोना जब मावनाय बिनि बिनानाव अथि आरोना नैबेयो. ओमफ्राय बिब'नि रुमाव फैदोंमोन आरो नैबेबो बिनानाव जायो. ओमफ्राय आं दायो जोंनाव लेंहरबाय आरोना. नै बिमादैफोरनो मोसानानै देखायगासिनो मालाय. ओमफ्राय जोंहा दिनै खाना जाखागौमोन आरोना बेखायनो आङो नानिमोनखौबो लेंहरबाय. जोंहाबो बिबोनांमोनहाबो दंखायोना आरो बिबोनांनि हासबेन्डनि लोगोफोर दं. आरो गामिनि आइ बाबाबो फैगोन ओमफ्राय गामिनि आइ बाबानि फिसाजो बिजामादैबो फैगोन ओमफ्राय कलबारिनि आइबो फैगोन आरोना. स' दायो नायलांबाय थादो आरोना. नै एबारना लागाव मार जाखो फांसनाव गाखोग्रायानो जाबाय दे आंबो दिनै होनदो दे नादा आयै हांसोआ खुमब्राजों अमा लागोन हांसोजों नै ओमफ्राय अमा बेदरा मोनखांबाय अमाजों थालिरजों साम'जों सबायजों नै सबाया बिथिं रुबाय थादों सबाय दाउ बयलार बिथिंजाय आरोबाव नै दाउ बयलारा नै लायथ्रा बयलार एवदों आंहा न' सिङाव ओमफ्राय बयलार जाबाय आंना नै दै एसे होनोसै गावनि दैया रानबाय दै होनोसै मोनबाय आंना दाउ बयलारा नै जा एम्फौ लाबोदों मालाय आइया एम्फौ ओरै दोननांगोन र' खुलिजोबना हामा जाजोबगोन जा बायदों दे मोजां दोन दायो जानांगौ ओइ दांलाय दांमारगोन नामा बियो बैखौ लाय खुलाखौ नोंलाय दांलाय मा आयु नो गिफ्लालाय नै एम्फौआ जोंहा मोनथाम थफ्ला सब जाजोबगोन नांदोंलै सान्दुंखायनो सिनायलाहाय मोजां बारा नै एम्फौखौ रुबाय जोंना रुनानैसो एवो दाउ लकेल एम्फौ ओरै दाउ लकेल अमा बेदर ओइथिं खुमब्राजों हांसोजों न' सिङाव बयलार भाजा ओमफ्राय मोनबाय आं दहाय मोनदो बयलारा बिनानावफोरा ओंखाम जादों सानैबो ड्रेसआबो एखेलायबाव दासो भिडिअ नायसनबावबाय आङो दे जादो ए एम्फौ भाजा मोनाखैनो एम्फौ भाजाया आलासिफोराबो एम्फौ भाजाखौ जाया नालाय बेमोन नैबेहाय दाउ लकेलमोन आरो बियो दाउ लकेल नै ओमफ्राय आंहा भिडिअ लानो नागिरबाय भिडिअआनो थाबखौनो जाया आरोना आब'आ क्लासाव थांग्रोदोंमोन नालाय दासो फैदों आरोना ओमफ्राय आब'मोना आइ बाबाखौ खुलुमनाया भिडिअआनो थायासै आरोना भिडिअखौनो लास्लाबनो हालायाखै आंहा लोगोफोर
आब' दासो सफैदों नै ओमफ्राय जोंहा आब'जों जों न'आवनो जाफैबाय आरोना ओजोंहायबो जा मानसि दंमोन नालाय ओमफ्राय जों आब'जों जों न' जाफैबाय आरोना नानिमोनखौबो दहायनो जाहोखादों आङो ओमफ्राय आं आब'खौ नेबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय आब'आ क्लासाव थांदोंमोन नालाय दासो सफैदों आरोना ओमफ्राय नै आलासिफोरा थांबाय आरोना लोगोफोर आलासिफोरखौबो बरबरि मेलायाव लांनोसै आङो नानिमोनाबो नुफेराखै नालाय आब'आबो बारा सिनायजोबा दायो थांबा नुसिगोन आरोना मेलायाव आङो अनलाइनाव सना बिहरदोंमोन माबायदि खथ' मोजां मोजां फैदों नै लोगोफोर मोजां नुदोंना खिथाहरलाय कमेन्टआव मोजां नुदोंना नुवाखै नै जा मोजां मोजां मोनखादोंलां लोगोफोर नै बिथिं आब'मोनाबो देलायखांबाय नानियाबो देलायखांबाय आरोना जों गासिबो थांजोबगोन आइ बाबाल' थाङा आरोना गारिया गंनैखा जों गासिबो थांजोबगोन आरोना लोगोफोर स' नायलांबाय थादोलायनाया ओमफ्राय जा मिनिबाय जों आब'खौ भिडिअ खालामबाथाय बिदि खालायो होननानै नानिया जा मिनिबाय आंबो मिनिबाय आरोना सोर मिथा फान जादों थोख्लाय दंबावो दे ससे दे नै दायो मेलायाव मोनफैबाय आरोना लोगोफोर ओरैबादि भिरनो दानो गारिया जों गारिखौ पार्किंआव दोनबाय आरोना ओमफ्राय ओरैबादि मानसि आरोना लोगोफोर ओमफ्राय नानिमोना मोनफैग्रोदों आरोना जों आरो आब'मोनखौ दसे नेदोंमोन नालाय ओंखायनो लेट जादों आरोना नानिमोना जोंखौ बै गेटआव नेगासिनो आरोना जोंखौबो नेदों ओरैबादि मानसि आरोना लोगोफोर टाइमाबो 8था जाबायमोन नालाय थांनांगौबा 5थासोआवनो थांनांगौ लोगोफोर होमबासो फट' गारि आराम थिखोनो मोनो ओरैबादि भिर फट'खौनो मोजां लानो मोनाखै आरोना भिडिअखौबो मोजां लानो मोनाखै नै आब'मोना नानिमोना बाव जोंखौ नेदों आरोना ओमफ्राय सासे मानसिया गोमानानै दं होननानै खिन्थाबाय आंनो नै ओमफ्राय बेखौबो नेदों जाहैदों सासे गोमानानै दं जाबाय नानिया हनै ओमफ्राय लोगोफोर फुजा मेलाबाथाय मिथिखायो बेकग्राउन्डआवथ' गान दामबाय थाखायो नालाय आं बेखायनो होनो हानाय नंला आरोना ओमफ्राय लोगोफोरनि मानसिया नायदो बेयावनो लामायावनो बिदिखा ओमफ्राय सिङाव दा नायबावदो ओरैबायदि मानसि आरोना लोगोफोर आखाइखौनो माने बे ओरै माने मा होनो फोलावनो हाखाया आरोना निजिनि मोदोमावनो सिथाबना लाबाय थाखायफोरखौनो ओरैबायदि मानसि आरोना बरबरि मेला लोगोफोर मेलानि जोंनि मेलाया जोबगोन फोरबोआ जोबगोन दिनै नोंथांमोना जेरै लेरै फैनानै जोंनि फुजाखौ मदद होफैदों फैगौ गाबोन आरो 5 खालारखालिबो नोंथांमोननि मदद मोननायखौ अनसायनो मोननायखौ आसा खालामनाय जाबाय बेखिनियावनो फोसावनो गोसो गैयाबाबो फोसावनो नागिरदों खोन्थाया जाबाय नोंथांमोना लोब फैनानै जोंनि फुजाखौ अनसायनो जों बेखौ बरायनो गोसो गोरबोनि अनसायनाय नोंथांमोननिसिम बावहरदों नाथाय जायफोरा जौ सेरेब लोंनानै जौ फेनानै जेरै मेरै खालामदों जों गोसो गैयाबाबो राहा लानो गोनां जागोन
जाहाथे गासै नोंथांमोना बेहालागै थांनो गोनां जाया बेनि गुबैयै खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों एसेयैनो जगासिनो दोङो थुरिनिसो बाथारोहाय आं नै दायो जोङो जाग्रा दखानसिम फैबाय आरोना ओरैबायदि मानसिलै बुंनो हाया फट'खौनो लानो मोनासै आरोना जों एसे जाना लाग्रोनोसै फट' खेबनोसै जायगा मोनबा लोगोफोर नै आंना फिसा फट'खौ थिखांबाय मालाय खुनुरुखुम जाहायाव दोननो हादों नै मालाय बिमायंजों बामजागासिनो बिमायंआ मा बायनानै होबाय मालाय हनै थां चावमिन जानोसै जोंहा जादों आयु नुवासै दानिखौ लाइटआनो होथेजोब्बाय मा जालायखो जानोसै जोंहा मामि नों मा जागोन हा चावमिन जोंहा जानोसै नै चावमिन जालायबाय बेदरानो गैया नै ओरैनो दाम लानोसै आरो बिसोरो अहा बेदरानो गैया नै दरसेल'खालै नै बेबो गैखाया नै सयथिबो माबायदि चिकेन चावमिननि दाम लागोन आरोना बेखौनो ओमफ्राय नै आसुरितखा नोंबो थिखां जानो ओमफ्राय जों मिना बाजाराव हाबनो हायासै डाइरेक्ट पार्कआव फैबाय आरोना लोगोफोर नैबे पार्क दं नामानो सिङाव मोजां डेक'रेसन खालामनाय दङ जों दायो बेखौ नायनो फैबाय आरोना 30 रुपिस लायो एन्ट्रिया लोगोफोर लांबाय आंहासो फै ओइ नै दै गेजेरावबो जि मोजां ओइ लाइट जोंनायथिं थांसै फै ओइ नै दलाङाव मोजांथारमोनहाय बेयाव पार्कआवबो बेनो लोगोफोर लाइन जालायनानैसो फट'खौ थिनांगौ मोजां बानायनाय डेक'रेसन दंबाथाय लाइन लानांगौ लोगोफोर नै बे जेखाइ खबाइ सान्द्रिखौ मोजां नुदोंना लोगोफोर नैबे डेक'रेसनखौ बिराद मोजां नुदोंमोन लोगोफोर लेम गोनांलाय बाट नायदो ओमफ्राय मानसिफोरा बेयाव मारै लानो दे लोगोफोर नायलाय ना लोगोफोर जों दायो फैफिनबाय जाखौ नायनो हादों बेखौ भिडिअ बानायबाय जायखौ नायनो हायासै बेखौ भिडिअ लानो मोनासै आरोना स' दायो जोङो न'आव फैबाय आरोना लोगोफोर है मामि मेंबाय मेला बेरायनानै मेंबाय दा हो आखाया आं हालाहाय